जायगायाव जों इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि आफादनि एग्जिकिउटिभ मिटिं जिरायदों जों बे जायगायावनो थांनाय 21 अक्ट'बर 2022 मायथाइ बे बोसोरावनो जों बेयाव जिरायनानै इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि आफादखौ दाना लादोंमोन आरो गिबि दिनै एग्जिकिउटिभ मिटिंखौ जों बेयावनो लादों आरो जों दिनै आफादनि संबिजितखौ दानो थाखाय मोनसे ड्राफ्टिं कमिटि कन्स्टिटिउसन ड्राफ्टिं कमिटि मोनसे जों दाना लाबाय आरो आफादनि मेन मुल मन्त्र माने मेन स्ल'गानखौ जों लादों गोजोननाय खौसेथि आरो सुबुंनि जौगानाय बे मोन्थोरखौ लानानै जों सिगांलांनो थाखाय जों थिरांथा लादों आरो दिनै जों मोनसे जोबोद गुरुत्वपूर्ण मोनसे माबा लादों जों थिरांथा लादों बेनो जाबाय जों ड्राग्सनि एगेन्स्टआव जोंनि समाजाव ड्राग्सआ गाज्रि रोखोमैनो हाबबाय जोंनि इयुन जोलैखौ ड्राग्सआ धंस खालामदों जोंनि मोनसे समाव दंमोन जों गावजों गाव नेरलायनानै होसोलायनानै जोंनि समाजा बेकवार्ड जालांदोंमोन उन थालांदोंमोन दा बे परिबेसा गैला नाथाय दिनै ड्राग्सआ ओरैबायदि हाबफैदों जोंनि समाजनि गेजेराव जोंनि इयुन जोलै जोंनि जुब समाज माने कलेजाव फरायनाय हाई स्कुलाव फरायनाय सेंग्राफोरखौ ड्राग्स सोनानै जोंनि मोनसे जातिखौनो मोनसे माहारिखौनो धंस खालामनो नागिरदों बेनिखायनो बेनि एगेन्स्टआव जों मोनसे एक्शन प्लान जों लादों आरो बेहाय जों सरकारखौबो मदद हेफाजाब खालामनो थाखाय जों थिरांथा लादों ड्राग्सनि एगेन्स्टआव जों मोनसे दावहा डिक्लेयार खालामदों मानोना गुलिजों गावब्ला सासेल'सो मानसि थैयो नाथाय ड्राग्सजों मोनसे समाजखौनो बुथारजोबनो हायो नोरजिया खालामजोबनो हायो समाजखौ धंस खालामनो हायो जोंनि इयुन जोलैया धंस जागासिनो दङ बेनिखायनो रांखान्थि राजखान्थि समाजखान्थि गासैबो बिथिङाव बे ड्राग्सआ जोंखौ मनक लाबसिगोन धंस खालामसिगोन बेनिखायनो जों बेनि एगेन्स्टआव जों मोनसे दावहा डिक्लेयार होदों दिनैनिफ्राय जों ड्राग्सनि एगेन्स्टआव दावहा नांगोन थांनाय 2020 मायथाइनि 2 जानुवारियाव बर'नि माखासे आफाद लोगोसे नोंथांमोननि जे एनडिएफबि बेजों गोरोबथा जालांबाय दा गोरोबथा जानाय बायदि नोंथांमोना मोननांगौ माखासे सुबिदाखौ मोननो हागोन नामा गोरोबथा जानायनि उनाव जों सानदोंमोन जोंहा आरो मावनांगौ गैला जों आलो गोजोन नागिरदों बेनिखायनो बेनि एगेन्स्टआव जों मोनसे एक्शन प्लान जों लादों आरो बेहाय जों सरकारखौबो मदद हेफाजाब खालामनो थाखाय जों थिरांथा लादों ड्राग्सनि एगेन्स्टआव जों मोनसे दावहा डिक्लेयार खालामदों मानोना गुलिजों गावब्ला सासेल'सो मानसि थैयो नाथाय ड्राग्सजों मोनसे समाजखौनो बुथारजोबनो हायो नोरजिया खालामजोबनो हायो समाजखौ धंस खालामनो हायो जोंनि इयुन जोलैया धंस जागासिनो दङ बेनिखायनो रांखान्थि राजखान्थि समाजखान्थि गासैबो बिथिङाव बे ड्राग्सआ जोंखौ मनक लाबसिगोन धंस खालामसिगोन बेनिखायनो जों बेनि एगेन्स्टआव जों मोनसे दावहा डिक्लेयार होदों दिनैनिफ्राय जों ड्राग्सनि एगेन्स्टआव दावहा नांगोन थांनाय 2020 मायथाइनि 2 जानुवारियाव बर'नि माखासे आफाद लोगोसे नोंथांमोननि जे एनडिएफबि बेजों गोरोबथा जालांबाय दा गोरोबथा जानाय बायदि नोंथांमोना मोननांगौ माखासे सुबिदाखौ मोननो हागोन नामा गोरोबथा जानायनि उनाव जों सानदोंमोन जोंहा आरो मावनांगौ गैला जों आलो गोजोनै जों समाजनि गेजेराव साधारन भाबैनो जोंनि बाकिखिनि समखौ आलो गोजोनै जों माने जिउ खुंलांनो हागोन होननानै जोंनि मावनांगौ खामानि गैला सरकारजों सुक्ति जाबाय सरकारानो जोंनि थांना थानायनि राहा लामाखौ दिन्थिनो हागोन सुक्तियाव थानाय एमअएस दफाफोरखौ आखरे जुदि माने मावफुङोमोनब्ला दिनै जों आरो गोदानै एक्स एनडिएफबि मुंनि जों जेसेबां बारग' एनडिएफबिफोरा खौसे जानानै आरो इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि मुंनि मोनसे आफाद दानो गोनां जानाय नङामोन सरकारा मावफुङाखै जोंनि मोननांगौफोरखौ जों मोनाखै दिनै मुंख्लं नखरफ्रा जेबो मोनाखै जोंनि मेन जायफ्रा मुंख्लं जालांबाय बर' माहारिनि हारि रैखाथिनि बर'नि मोनथानि थाखाय जायफ्रा दावहा नांनानै मुंख्लं जालांबाय बिथांमोननि मुंख्लंनि थाखाय मुंख्लं खाम्फा लुनो थाखाय
मोनसे जायगा होनांगौ, मोनसे मुंख्लं खाम्फा लुनांगौ, जाहाथे दावहा नांग्रा बिर जोहोलावजोफोरनि मोनसे नेरसोन थालाङो, जाहाथे इयुन जोलैया बिर जोहोलावफोरखौ फुजिनो हायो, सिबिनो हायो। बेबायदि मोनसे मुंख्लं खाम्फा लुनो थाखाय जों सरकारखौ, बे बिटिआर सरकारजों गले गले खावलायदों, नाथाय दिनैसिम बेफोर खामानियाबो जायाखै। बेनिखायनो जोंहा जेंना दङ। जेंनाखौ सुस्रांनो थाखाय, सरकारनि खाथियाव नारसिननो थाखाय जों बे आफादखौ दादों आरो जोंना जेंनाया दाबो जोबाखै। जेंनाया जोबागौमानि जों संग्रामखौ खालामलांबाय थागोन।